हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन खनसेबाव नोंथांमोनखौ बेनिफ्राय गोदान आपडेट सफैबावबाय आसाम राइफलाव साख्रि ओंखारदों आरो गासै भेकेन्सिया दङ अल इन्डिया 1380 आरो आसाम थाखायबो पस्टआ दङ। बे पस्टआ टेक्निकेल आरो ट्रेड्समेन बेनिफ्राय क्वालिफिकेशना 10 पासनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन। एचएस पास डिग्री पास बयबो जायफ्रा एलिजिबल जायो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो फार्स्टआव रानिं जागोन आरो बे रानिंआ जाबाय 20 जुलाइआवनो जागोन। बेखायनो नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन। लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ आरो एप्लाइ प्रसेस लाना फैगोन। जेब्ला वेबसाइटआव फैगोन अब्ला नोंथांमोना हिन्दी नुयोब्ला 3 डट्स गोजौ थुनानै नोंथांमोना ट्रेन्सलेट थुनाय लोगो लोगो बेबायदि इंलिशआ हिन्दी इंलिश जायो। अके तो बेनिफ्राय लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होगोन आरो एप्लाइखौ नोंथांमोननो नेक्स्टआव भिडिअ खालामगोन। तो नायनो दाबाव नोंथांमोना दा जोङो बेखायनो सोर एप्लाइ खालामनो हायो जों नायग्रोनोसै। दा नोंथांमोननि एप्लाइआ बेनो जाबाय सोलिगोन 6 जुननिफ्राय। अके 6 जुन जानाय लोगो लोगो सोलिगोन आरो लोगोसे नोंथांमोननि रिलिया जागोन 20 जुलाइआवनो जागोन। अके तो नोंथांमोना रानिंखौ खालामनो मोनगोन। दा बैसोआ ओरैबायदि दङ कन्डिशन लायै कन्डिशन दङ। बेनो जाबाय फर्स्ट लाइफ पस्टआ अके जेराव 18 निफ्राय नर्मेला 23 इयार्स बा नोंथांमोना 28 इयार्स एमएसटी हायो आरो जि पस्टआव जेरै क्लार्कआव हाविलदाराव नोंथांमोना 18 निफ्राय 30 इयार्ससिम जोंनि एसटीआ एप्लाइ खालामनो हायो। आं बेखौ क्लियार खालामखाबाय। जास्ट नोंथांमोना 18 निफ्राय 30 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन। बे क्लियार जाबाय। फर्स्ट लाइफ पस्टआव माखासे बैसोनि गोनांथि जायो। दानिया जों नायसे फैदो बेसेबां क्वालिफिकेशन नांगौ आरो बेसेबां रानिं खालामनांगौ जों गासैबो डिटेलखौ नायगोन। लोगोसे नोंथांमोना गोसो दङब्ला डिसक्रिप्शनाव पीडीएफ फाइलखौ मोनगोन डाउनलड खालामनानै फारि फारि नायनो हागोन। अके बेयाव खालि अनलाइनल' जागोन, बेयाव अफलाइन एप्लाइ जाया। बेनिफ्राय पेमेन्टखौ जोंनि एसटीफ्रा दाननाङा दै, नाथाय गुबुन कास्टआ पेमेन्ट दाननांगोन 100 आरो 200 फर्स्ट लाइफ पस्टआव दङ। आरो आसाम राइफल्स .gov.in आव फैनानै जोङो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो बिनिफ्रायनो एडमिटखौबो डाउनलड खालामनो हागोन। बिनि सायाव नोंथांमोना नेक्स्टआव मोजाङै एप्लाइ प्रसेस भिडिअ मोनगोन। दा एग्जाम फिस नाङा बेखौ आन्दायनांला, जोंनि एसटीफ्रा पेमेन्टखौ दाननाङा। तो बेनिफ्राय एज लिमिटखौ नायोबा बेवहाय 18 निफ्राय 23 इयार्स होदों। बेनिफ्राय डेट होदों आरो 1 आगस्ट 2022 खौ लानानै नोङो बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्ससिम दङबा एप्लाइ खालामनो हागोन। जोंनि एसटीफ्रा माखासे कनसिडार दं नालाय बेखायनो 1994 निफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना 2004 सिम बेनि गेजेराव जोनोम जानाय दङबा एप्लाइखौ खालामनो हागोन। तो नोंथांमोना जिंगासिनो गैया, जायफ्रा एलिजिबल जायो एप्लाइखौ खालामबानो जाबाय। दानि लोगोफोर फिजिकेलनि थाखाय बेसेबां हाइट नांगौ आं डाइरेक्ट खिथानोसै। एसटीफ्रा जोंनो नांगोन 162.5 सेन्टिमिटार हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा अनलि 150 सेन्टिमिटार। नोंथांमोना बेखायनो कास्ट सार्टिफिकेट लांफाथार। जेब्ला हाइटआ खम जायो अब्ला नोंथांमोना जाहाथे कनसिडार मोनो, नाथाय नर्मेलाव 170 नांगौ आरो चेस्टआ नोंथांमोननिया 76 सेन्टिमिटार जानांगोन लोगोफोर। बेनिफ्राय 81 सेन्टिमिटार जानांगोन एक्सपेन्ड खालामबा। अके तो नोंथांमोना बेखौ मोजाङै मोजां जाहाथे नायनानै थाङो। सो दानिया फैबाय जोंहा रानिं। तो रानिंखौ खालामनांगोन 24 मिनिट्सआव 5 किल'मिटार हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा खारनांगोन 1600 मिटार्स 8 मिनिट 30 सेकेन्डआव क्वालिफाइड खालामनांगौ। जास्ट क्वालिफाइड, एक्सेलेन्ट थाया, जायखिजाया क्वालिफाइड खालामबानो जाबाय। आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोनखौ स्किल टेस्ट लागोन। जि पस्टआवनो एप्लाइ खालामदों बिनि सायाव स्किल टेस्ट लायो। जेरै क्लार्कआव खालामदोंबा नोंथांमोनखौ कम्पिउटार टेस्ट लागोन, बा नोंथांमोना ट्रेड्समेनाव खालामदोंबा खामानि मावनाय नोंथांमोननि स्किलखौ नायगोन आरो बिनिफ्राय नोंथांमोनाहाय रिटेन टेस्टखौ लानाय मोनगोन बा नोंथांमोनखौ रिटेन टेस्ट लागोन आरो जेराव 33% मोननाय जाथारनांगोन मिनिमाम एसटीफ्रा। आरो बे एग्जाम पास जायोबा तो नोंथांमोनखौहाय मेडिकेल टेस्ट लागोन आरो बे मोनब्रै स्टेजआव गासैबो क्वालिफाइड जायोबा नोंथांमोननि एपइन्टमेन्टआ जागोन। दानिया क्लार्कआव एप्लाइ खालामबा नोंथांमोननि फरायनाय जानांगोन एचएस पास जानांगोन। कम्पिउटार सार्टिफिकेट नाङा, जास्ट टाइपिंल' नोंथांमोना खालामनो रोंनांगोन, होमबानो जागोन। आरो लोगोसे बैसोआ 18 निफ्राय 30 इयार्ससिम। बाट आसामाव मा पस्ट दङ आं बेखौ नोंथांमोननो खिथागोन। नाथाय गुबुन गुबुन पस्टआव 10 पासआनो हायोमोन, नाथाय आसामाव गोबां पस्टआ खम, मानोना पस्टआ जोंहा क्लार्कआव बांसिन दङ, बेनिफ्राय हाविलदाराव बांसिन दङ। अके दा बेखायनो बेयाव नोंथांमोना एचएस पास खालामथारनांगोन, होमबासो एप्लाइखौ खालामनो हागोन, नङाबा बेयाव जानाय नङा। दा बेखायनो जों नायसै पस्टआ मा दंमारो आसामाव। दा गासै अल इन्डिया 1380 दं नालाय आसामाव बेसेबां दङ जों बेखौ नायनासो जों एप्लाइखौ खालामनो हायो, नङाबा गुबुन स्टेटआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा। बेयाव मानोना स्टेट वाइसआव होखादों भेकेन्सिखौ। दा बेनिखायनो जोङो बेयाव गुबुनखौ नायला, डाइरेक्ट जों आसामखौ नायनोसै। जोंनि एसटी खथाया सेकेन्ड नाम्बाराव दङ। बेखौ नायोब्ला तो जोंहा हाविलदार क्लार्कआवहाय 4 दङ। बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव दङ, बेनो जाबाय हाविलदारावबो दङ, रेडिअ' एन्ड लाइनाव दङ। नोंथांमोना नुनो मोनदों अपारेटर लाइननि बियो 4 दङ, जेराव नोंथांमोना साइन्स लेभेल जानांगौ आरो लोगोसे माखासे नोंथांमोना डिप्ल'मा अपारेटर खालामनाय जानांगोन रेडिअ'निफ्राय, होमबासो हागोन। बिनिफ्राय बे राइफलमेन नोंथांमोना 8 नाम्बाराव नाय, नार्सिं एसिस्टेन्टआव 10 पास जाबानो एप्लाइ खालामनो हायो, नाथाय नोंथांमोना साइन्सनि जानांगोन। फिजिक्स मेथ्स नोंथांमोना थानांगोन, लोगोसे बाय'ल'जि नोंथांमोना थानांगोन इंलिशजों लोगोसे, होमबासो बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हायो। गासै आसामाव 9 दङ एसटीफ्रा। अके बेनिफ्राय गुबुन पस्टआवबा नोंथांमोना ट्रेड्समेनावबा 10 पासआनो हागौमोन, नाथाय बेयाव आसाम थाखाय भेकेन्सि गैया।
दा बेमोन लोगोफोर लेटेस्ट आपडेटआ क्लार्कआव नोंथांमोना एप्लाइ खालामदो जायफ्रा एचएस पास जादों डिग्री पास जादोंबाबो एप्लाइ खालामनो हागोन नाथाय 10 पासआ एप्लाइखौ खालामनो हानाय नङा क्लार्कआव मानोना एचएस पासनि डकुमेन्ट्स नांगोन आरो लोगोसे नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट गैयाबाबो एप्लाइ खालामनो हायो जास्ट नोंथांमोना टाइपिंखौल' हानांगोन दा बेमोन लोगोफोर आसाम राइफलनि लेटेस्ट आपडेट